सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPLनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTCनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो किन्तु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTCनि चिफ जाखासिगोन होननानै UPPLनि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTCआवनो थागोन BTCआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया जोंना खोथाया मा दा BPF हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होमबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसो मोनदों जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों किन्तु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद